बे समाव आं दंफैयो सान्तिपुर चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर हाई स्कुलाव दंफैयो। दिनै बे सान्तिपुर हाई स्कुलाव देहानि सांग्रांथि हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव दिनै गोबां गोथां मैगं थाइगंफोरबो नुनो मोनदों। बे मैगं थाइगंआ माबायदि मानसिनि देहायाव हेफाजाब होयो, सांग्रांथि होयो, जों बायद'निफ्राय जों मिथिनानै लानि। बायद' बे गोथां मैगंआ मानसिनि देहायाव माबायदि हेफाजाब होयो? माने बे ओरैनोथ' जों मिथिखागौ जे सब मैगङावनो माने ग्रिन मैगंफ्रावनो आरो जिखुनु बे मैगं थाइगङाव भिटामिन थायो आरो जेखौ जानानै जों देहाखौ माने इमिउनिटि सिस्टेमा जोंहा माने मोजां खालामनो हायो, सांग्रां खालामनो हायो जोङो। ओमफ्राय जोंनि दा थारमाने जों माबानिफ्राय फैदों चिरां ICDS प्रजेक्टनिफ्राय जोंहा मोनसे मदि सरकारनि मोनसे स्किम माबा दङ जोंहा जे पसन अभियान होननाय आरोखि। बे हिसाबै जोङो थारमाने बेखौ जोंनि जाय बेनिफिसारिफोर प्रेगनेन्ट मादार जेनेबा गोरबोआव थानाय बिमाफोर आरो लेक्टेटिं मादार आहार जाहोग्रा बिमाफोर आरो जोंनि गथ' गथाय बा जिखुनु पाब्लिकआनो आरो बे मैगं थाइगंखौ जाबा जेनेबा देहायाव जेलानिफ्राय गोरबोआव थानाय बिमाया जेला देहायाव माबा गोरबोआव थायो होमबा बे मैगंफोरखौ जाबा माने गावसिनि देहाखौ सांग्रां लाखिनो हायो आरो गावनि गोरबोनि गथ'आबो माने माबा जायो आरो मा होनगोन बेखौ माने बोलोगोरा माने मोजां बोलोगोरा गथ' बा मोजाङै सुस्थ' सासे गथ' जोनोम होनो हायो आरोखि। जाय गथ'आ माने भबिष्यतआव बेमार आजारनिफ्राय जाहाथे गावखौनो होबथानो हानाय बिदि गोहोखौ मोननो थाङो। बे हिसाबै जोङो बेहाय मा भिटामिन बेहाय जेरावबो भिटामिन दंजोबो। नैबेहाय बे दिंखियाखौथ' जों जाखायो, बयबो मिथिगौ। जोंनि मानसिफ्रा थारमाने खालि बायनानै जानाय मैगंफ्रावल' भिटामिन दं होननानै सानो, बायनानै जायो। खिन्थु जोंनि लामा बा जोंनि बारिफ्रावनो जोंनि न'फ्रावनो मोननो गोनां बा दैफ्राव बे दैनि मैगं बेयो बेफोर गासैबो मैगंखौनो जोङो बारियाव बा गावनि न'आवनो गायनानै लानानै बा लामा खेरायावबो जोङो बेफोरखौ मोनो आरोखि। बेफोरखौ जोङो जानानै गावखौ सांग्रां लाखिनानै सुस्थ' थानो हायो आरो। दा बेवहाय गोबां मैगंफोर नुदों। बे मैगंफोरनि नामफोरा मा एसे आदसा नैबेखौथ' जोङो मिथिखागौ बयबो। बेखौ होनो एसामिसाव सेंमरा होनो आरो बर'आव नै मा होनोमोनलाय दासो बावबाय आङो। सिब्रु नैबे थास' नैबे बेद ओमफ्राय दिंखिया दैनि माबा खुन्दि थास' आथिं नैबे दङ थास' आथिं फाथोआ बे एसे खाथो बेफोरबो बे फिलौ थिलौ जाबा बा माबाबा बिदिखौ जानांगौ मैगंखौ। ओमफ्राय नैबे तिता केरेलानि बिजौ नैबे थास' सजिना बिलाइ गोबां माने गासिबो भिटामिन गोनां गासिबो मैगङावनो भिटामिन थायो। नैबे पदिना गिदिर पदिना फिसा पदिना बियो नैबे मोदोमफुलनि बिबार जेरावबो माने भिटामिन थाजोबो बेहाय। ओमफ्राय नैबे गोखै मोनदों भेदाइलता असमियायाव नरसिंह माइसुन्दुरि बे मानदनिया माने माबा गंगार दुन्दिया मानिमुनि फिसा मानिमुनि। आदसा जोङो दिनै नैबे सान्तिपुर चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्तिपुर हाई स्कुलाव दिनै मानसिनि देहानि थाखाय सांग्रांथि नैबे हाबाफारियाव गोबां मैगं थाइगं दङ। बे मैगं थाइगंनिफ्राय जोङो मिथिनानै मोनबाय गोबां बे मैगं थाइगङा मानसिनि देहानि थाखाय गोबां सुस्थ' खालामो, बोलो मोनो आरो देहायाव गोबां बिदिनो बे मैगंनि भिटामिनफोरजों गोबां सांग्रांथि मोनो होननानै जोङो मिथिनानै मोनदों। गोजोन्थों।